खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ आं जनाली बसुमतारी मागो दमासिनि रंजाफुनाय बोथोरावनो मोनसे दुखुनांथाव रादाब तामुलपुरनि बगिजुलियाव हाग्रा मैदेरनि उदखाराव सासे सुबुङा जिउ खोमानांबाय 20 बोसोरनि सासे लाइमोना जिउ खोमानांबाय हाग्रा मैदेरनि उदखाराव तामुलपुरनि बगाजुलिनिफ्राय मोनसे दुखुनांथाव रादाब हाग्रा मैदेरनि उदखारजों सासे सुबुंनि जिउ खहा 20 बोसोर बैसोनि भुवनेश्वर बसुमतारिया थैयो मोसौ खाहैनो थांनाय समावनो बे जाथाया जादोंमोन ओनसोल नाङैनो गिथावना थासारि सोमजिदों बेनि उनाव मागो दमासिनि समावनो तामुलपुरनि बगाजुलियाव हाग्रानि मैदेरनि उदखारजों सासे सुबुंनि जिउ गोमायो मागो दमासिनि रंजानाय बुब्लिनि समावनो तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथायाव गोग्लैनाय बगाजुलि आमलायगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखारजों सासे सुबुङा गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय बगाजुलि आमलायगुरि गामिनि दिलीप बसुमतारिनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि भुवनेश्वर बसुमतारिया दिनै साननि 12 रिंगायाव मोसौ खाहैनो थांनाय समावनो जिउ गोमानाङो साननि समावनो हाग्रानि मैदेरा गाग्लोबनायजों थैनो गोनां जायो भुवनेश्वर बसुमतारिया 20 बोसोर बैसोनिल'मोन आमलायगुरि गामिजों नांजाबनाय हाजो खाथिनि हाग्रायाव मोसौ खाहैनो थांदोंमोन भुवनेश्वर बसुमतारिया बे समावनो हरखाबै हाग्रानि मैदेरा जोबोद गाज्रि गाथारनानै जिउ फोजोबो जायनि थाखाय ओनसोलनाङैनो गिथावना आरो संखिखांहोदों आरो जायगानि थागिबि सुबुंफोरखौ गिखांहोदों मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सीमा साखाथि ओनसोलाव हाग्रानि मैदेरा गोबां सुबुंफोरखौनो सम सम बुथारगासिनो दं बे बिथिङाव खुंथाय सोरखारा सिरियै खुगा मुथेनानै थागासिनो दं आरो मागो दमासिनि समावनो मोनसे दुखुनांथाव रादाब तामुलपुरनि बगाजुलियाव हाग्रा मैदेरनि उदखारजों सासे सुबुङा जिउ खोमानाङो 20 बोसोर बैसोनि भुवनेश्वर बसुमतारिया जिउ खोमानाङो मोसौ खाहैनो थांनाय समावनो बे जाथाया जादोंमोन ओनसोल नाङैनो गिथावना थासारि सोमजिना दं जेब्ला मोसौ दोस्लायनो थांदोंमोन तारमाने 12:30सो जाबायमोन आरो टाइमा मोसौ दोस्लायनो थाङोबा तारमाने बे समावहाय जोंहानाव थायो सासे बियाव जानाय तारमाने बे मैबो दोस्लायनो थांदोंमोन आरो दोस्लायनो थाङोब्ला तारमाने बे आरो बेयाव मोसौ खुथिनि सासे दंमोन बिसोर सानैजों होसोजादोंमोन जाहैबाय होसोना ओमफ्राय आंखौ जेब्ला लिंना लायनो मोसौआ मैदेरजों होसोना जेननिफ्राय बासाबाय जों होननायखाय आंबो थांना नायहैबा तारमाने बे मानसिया गोलैना दंमोन आरो बे गथ'आ आरो माने बेबो तारमाने मोसौ दोस्लायनो थांदों जानो हागौ तारमाने 12:30 समाव हर बिदि बे आमलायगुरि बिफा नामा दिलीप बसुमतारी भुवनेश्वर बसुमतारी मा नाम दे भुवनेश्वरानो तारमाने जों बेखौनो खावलायनो हायो सरकारनिसिम तारमाने जोंनि बे हाग्रा एरिया ओनसोल हिसाबै तारमाने सरकारा जेन बे न'खरनि जे बिसोर तारमाने गथ'आ बिकलंग साइज बायदि खालामो जेनेबा माबा नंखाया बेजों जाबजों तारमाने आं सानदों माने न'खर गोरिब हिसाबै बिसिनि न'खरनि थाखाय तारमाने सरकारा एसे अनसुंथाइ होयो थाबैनो आं बेखौ खावलायो आरो लोगोसे आं सरकारखौबो खावलायनो सानदों जोंनि बे हाग्रा एरिया हिसाबै माने जोंनियाव बिदिनो गोबां मानसि बुथारनाय जाहैबाय दा बेखायनो सरकारा बेनि थाखाय माबा मोनसे मा होनो फेन्सिं बा माबा मोनसे जे सरकारनिफ्राय जि हायो बेखिनि राहाखौ होनो हायोबा मोजां जागोन आंखौ जेब्ला मोसौ दोस्लायनो थांदोंमोन तारमाने 12:30सो जाबायमोन आरो टाइमा मोसौ दोस्लायनो थाङोबा तारमाने बे समावहाय जोंहानाव थायो सासे बियाव जानाय तारमाने बे मैबो दोस्लायनो थांदोंमोन आरो दोस्लायनो थाङोब्ला तारमाने बे आरो बेयाव मोसौ खुथिनि सासे दंमोन बिसोर सानैजों होसोजादोंमोन जाहैबाय होसोना ओमफ्राय आंखौ जेब्ला लिंना लायनो मोसौआ मैदेरजों होसोना जेननिफ्राय बासाबाय जों होननायखाय आंबो थांना नायहैबा तारमाने बे मानसिया गोलैना दंमोन आरो बे गथ'आ आरो माने बेबो तारमाने मोसौ दोस्लायनो थांदों जानो हागौ तारमाने 12:30 समाव हर बिदि बे आमलायगुरि बिफा नामा दिलीप बसुमतारी भुवनेश्वर बसुमतारी मा नाम दे भुवनेश्वरानो तारमाने जों बेखौनो खावलायनो हायो सरकारनिसिम तारमाने जोंनि बे हाग्रा एरिया ओनसोल हिसाबै तारमाने सरकारा जेन बे न'खरनि जे बिसोर तारमाने गथ'आ बिकलंग साइज बायदि खालामो जेनेबा माबा नंखाया बेजों जाबजों तारमाने आं सानदों माने न'खर गोरिब हिसाबै बिसिनि न'खरनि थाखाय तारमाने सरकारा एसे अनसुंथाइ होयो थाबैनो आं बेखौ खावलायो आरो लोगोसे आं सरकारखौबो खावलायनो सानदों जोंनि बे हाग्रा एरिया हिसाबै माने जोंनियाव बिदिनो गोबां मानसि बुथारनाय जाहैबाय दा बेखायनो सरकारा बेनि थाखाय माबा मोनसे मा होनो फेन्सिं बा माबा मोनसे जे सरकारनिफ्राय जि हायो बेखिनि राहाखौ होनो हायोबा मोजां जागोन आं